सेथियाव जाहैबाय हाग्रामा महिलारि, प्रमद बर', बिश्वजित दैमारि, इउजि ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि दिपेन बर'। बिथांमोन साबा लिडारानो जोंनि भबिष्यत। दिनै बनसुआबो जुदि दिनै प्रमद बर' बिथांखौसो जुदि पावारनिफ्राय खोख्लैनो थाखाय जुदि दिल्लीयाव जुदि बुंहैदोंब्ला, गेलेमफुआवबो इलेक्सन जोबनायनि उनाव एमपि इलेक्सन जोबनायनि उनाव बे खोथाखौनो बुंहैदों जे बड'लेण्डआ जाया। गोसोआव लाखि रायजोफोर आरो बावनो नाङा। गोबां एकर्डआ जाफुंनानै रन्जन दैमारिया गवाब्ला जों मा जानो? गोबां एकर्डआ जाफुंनानै सनितपुर आरो बिश्वनाथआ माबायाव हाबाब्ला, बिटिआर हाबाब्ला जोंहा मा लाब जानो? जेबो लाब जानाय नङा। थांनाय हरावहाय 3टा बाजियावहाय जोंनि न'आवहाय थांदों आरो बिसोरो थांनानैहाय फोजाहैदों। फोजानानैहाय बे समावहाय जोंनि आइया दरखौ खेवना होदो। ओमफ्राय बिसोरो सोंबाय, बिक्रमा नोंनि मा फिसाला होननानै। ओमफ्राय जोंहा आइया बुंबाय, बियो आंनि बिजामादै होननानै। ओमफ्राय बेखौहाय फोजासाय होननायखाय उनावहाय फोजानानै लाबोबाय। बिनिफ्राय रुमावहाय बिसोरो बिसनाफोरखौ बिराद बुग्लुंजोबनानैहाय नायबाय आरो नागिरबाय माबाफोर दङ नामा होननानै बिसोरो नागिरसोदोंमोन। लेपटप दङ नामा होननानैबो नागिरदोंमोन। ओमफ्राय जेबोथ' गैया आरो मबाइल गावनि मोनसे आंनि मोनसे बिसोरो लाबाय मबाइलखौहाय। ओमफ्राय बिनिफ्राय ओरैनोथ' सोंबाय मबेनिफ्राय मानो फैदों होननानै। बिसोरो बुंदों क'क्राझारनि एसपिआ लिंहरदों होननानै, थिनहरदों होननानै। आरो बिसोरो जोंनि बे साबखाथा थानानिफ्रायबो लानानै थांदों मानसि। मा जाथायनि थाखाय बिक्रम बिथांखौ लाबोनाय जादों नोंथाङा एसे मिथियो नामा? माबाफोर जाहोन दं नामा? बेफोरबायदिथ' जेबो जाहोन गैया। आंनि साननाय बायदिबा जेन'बा बियो ससियेल मिडियायावहाय बिदिनो जाथिनि हारिनि थाखाय बियो गोबां बाथ्राफोरखौ बुङोना, जोंनि बर' हारिनि थाखाय जौगालांनायनि थाखाय आरो माबा मोनसे बेबायदिनो हारिया मा जालांदों बिनि थाखाय बियो बुङो। निस्सय बिनि सायावहाय बेबायदिनो सोरबाफोरा माबा मोनसे गाज्रि मोनना थानाय बा सोरनिबा माबायावहाय सोरनिबा थाखाय बेबायदिनो लायनाय जादों होननानै आं सानदों आरो। दिनैनि थारिखआव नोंथाङा मा लुबैयो, मा खावलायनो लुबैयो सरकार बा पुलिस प्रसासनखौहाय? दानो आं बे समावहाय खावलायो, जेन'बा दाय गैयै मानसिखौ मिथिया हसिया बेबायदिनो गामिफोरावहाय खोन्थाहरालासे डाइरेक्ट थांनानैहाय इनफरमेसन हरालासे बियो थांनानैहाय लायनाया बिराद गिदिर गोरोन्थि। जेन' बेफोरबायदि जाया। जोंनि बर'नि दैदेनगिरि दा सोलिबाय थानाय सरकार, जाय सरकारा गोदान सरकार, बेफोरबायदि सरकाराव जेन' बेफोरबायदि जोंनि बर' हारिनि सायावहाय मुंबो बेफोरबायदि गाज्रि आखुथायफोरा नुजाथिया। जेन' जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि जोंनि मानसिफ्रा हमना लायजाया। बेफोरनि थाखाय मोजां गाज्रि बिजिरनानै लायनाया मोजां। जानाङि घटनाफ्रा जेन जानाङाथों, रायजोआव आरो जेबो मोनसे गिथावना समयसाफोरानो जेन जानाङाथों, बेखौ दिनै आं अरायबो हास्थायो, अरायबो हास्थायगोन। रायजोखौ अरायबो दिनै जों बुंबाय थागोन।